हांख्रायनाय जादोंमोन गावसोरनि एसएनडिपिनिफ्राय हांख्राय हरदोंमोन जों दा बिसोर सफैनाय जायाखिसै दिनै मा खालामनो जोंहाबो रायजो राजा खामानि मावनांगौ दामानि मावनांगौ लेट जागोन होननानै जोंनि रायजो सालगुरि रायजोनि गावबुरा जों बेखौनो बेखेवहोनाय जाबाय आरो कलखौथ' आथायदोंमोन जोङो दा हनै एनडिएफबिनिफ्राय दिनै गावसोरनि संगठन एनडिएफबि दा फेरेंगानिनो नांजाबनाय मानसिखामोन नालाय बिसोरखौ जोङो हांख्राय हरदोंमोन दा फैगासिनो दं होननानै बुंदों बिथांमोनहा जोंथ' बेखौ नेस्लाबनो हाया जोंहा अनेक गोबां खामानि दंबावो दा बेनि थाखाय जोङो गामिनि गाहाय गारजेन गावबुराखौ बेखेवहोबाय जोङो एसे सैथो बे बाथ्राया दिनै फेरेंगा सारमोनहा होदोंमोन दा जोङो जोंनि माबायाव गोसोआव साननानै साख्रिखौ पारमानेन्ट नङै होननानै बयबो बुंबाय आरो जोंबो थांनानै निजे खुदाव नुबोबाय साख्रियानो माबा नङा क्लियार नङा बिदियाव जों दा माना आथायदों जों दा लुगैदों जोंनि फिसाखौ जोंसार मुसाहारिखौ दा आसाम गभर्नमेन्टनि मानसियासो गावदों बुथारदों दा जोङो ओंखायनो आसाम गभर्नमेन्ट जाय मानसिफ्रा बुथारदों पुलिस बिथोनफ्रा बुथारदों पुलिस साख्रिखौसो जों आजावगोन होननानै जोंनि गोसोआव दावथि दं